बे समाव नोंथाङा जे 28 नं गसाइगाव समस्थिनिफ्राय इउ पिपल राजखान्थि हान्जानिफ्राय जे बिजाथि हिसाबै नोंथाङा सायख'जाबाय दा फैबाय थानाय जे बिधान सभानि बिसायख'थि बेखौ नोजोर बोनानै दिनै जे 28 नं गसाइगाव समस्थियाव जोंनि मानगोनां इउ पिपल दोलोनिफ्राय आंखौ बिजाथि महरै बे समस्थियाव बिजाथि महरै फसंबाय। बिनि थाखाय आं गिबियावनो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारखौ आं गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो। लोगोसे जोंनि इउ पिपिएलनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर बावो आरो बे मिडियानि गेजेरजों आङो साबायखर बावनो हास्थायबावदों जे जोंनि बिजेपिनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल सारखौबो आङो साबायखर बावो। लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो आङो साबायखर बावो आरो बिजेपिनि जिल्ला कमिटि, सेन्ट्रेल कमिटि आरो मण्डल कमिटि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावो जे दिनै बिथांमोना इउ पिपिएल, बिजेपि, जिएसपि आरो एजिपि जथायैनो दिनै बिथांमोना आंखौ बे 28 नं गसाइगाव समस्थियाव बिजाथि महरै फसंनायनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो आरो आसा खालामदों बिथांमोननि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों आरो रायजो राजानि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों आङो बे 28 नं गसाइगाव समस्थियाव आङो देरहासार जानो हागोन। मानो होनोबा थांनाय 15 बोसोराव बे 28 नं गसाइगाव समस्थिनि जाय बिथाङा एमएलए मोन बिथाङा रायजो राजानि जानानै आबुङै बिथाङा खामानि मावनो हायाखै। दा फैबाय थानाय समाव नोंथाङा चेलेन्ज खालामगोन नामा जे थांनाय गोलाव सम 15 बोसोराव जे बिपिएफनि केन्डिडेट माजेन्द्र नार्जारि बिथाङा जे मावनो हायाखै होनदों दा बिथांनि मावनो हायै खामानिफोरखौ नोंथाङा जिथु एमएलए जिथु जाहैनो हायोबा नोंथाङा बिनि सायाव मा बुङो प्रतिश्रुति होगोन नामा? थांनाय 15 बोसोराव जे 28 नं गसाइगाव समस्थिनि जाय एमएलएआ बिपिएफनिफ्रायमोन मानगोनां माजेन्द्र नार्जारि बिथाङा रायजो राजानि गांनाय उखैनाय बा लुबैनाय हास्थायनाय मथे खामानि मावनो हायाखै। बेखौ आंल' नङा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनानो मिन्थियो। दा बे समाव आङो दिनै जोंनि जथाय जे इउ पिपिएल, बिजेपि, एजिपि आरो जिएसपिजों फसंजानाय केन्डिडेट हिसाबै आङो बेखौनो बुंगोन जे आङो बे समस्थिनिफ्राय देरहानानै थाङोबा आङो रायजोनि जानानै आङो खामानि मावगोन आरो बे 28 नं गसाइगाव समस्थियाव जेसेबांनाखि बेबादि खामानि मावजानांगौ दङ बिसेसकरि आङो रायजो राजानि जे अभाब अभियोग बेफोरखौ सुफुंनो थाखाय आङो नाजागोन। गोजोननाय थाबाय आखाइ खबनानै बयबो गोजोन्थों आरो बेयावनो फोजोबबाय।